फावखुंग्रि जैक्लीन फार्नांडेसआ जोबथेसालियाव थांनांगोन नामा? दिनै बेनिनो गोख्रों अजदनि सायाव बिजिरनानै गोनांथार राय फोसावगोन बिजिरसालिया। अदेबानि दिनै पाटियाला हाउस कर्टआव फावखुंग्रि जैक्लीन रेहाईनि थाखाय कौटि रां बेले-बेजे केसनि सायाव बिजिरगोन। गासै 200 कौटि रांनि थगायनाय बेले-बेजे केसजों लोब्बा थानायनि दायाव फावखुंग्रि जैक्लीनआ थांनाय समनिफ्रायनो आयेननि आवथायाव गोग्लैदों। थारैनो दिनैनि बिजिरनायाव जैक्लीन फार्नांडेसआ रेहाई मोनाब्ला मा जामारगोन? गमामायैनो बिजिरसालिनिफ्राय रेहाई मोनाब्ला फावखुंग्रि जैक्लीनआ थोंजों जोबथेसालियाव थांनांगोना रोखा। गुबै बाथ्राया बेनोदि 200 कौटि रांनि थगायनाय केसआव ईडीआ थांनाय माखासे दाननिफ्रायनो फावखुंग्रि जैक्लीननि सायाव संदानगासिनो। बे केसआवनो सुकेश चंद्र शेखरआ दासान्दि तिहाड़ जोबथेसालिनि आलासि जानानै दं। बे जेंनायाव फावखुंग्रिया गावखौ जेबो दाय गैया होननानै खेबले थगायनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय ईडीआ फोरमायनायजों लोगोसे बिजिरसालियाव खेंफोरथि होदों। अदेबानि बे केसनिफ्राय फावखुंग्रि जैक्लीन फार्नांडेसनि रेहाई मोननाय मोनैखौ फैगौ बावैसो समनि बिजिरनायासो रोखा फोरमायगोन। फावखुंग्रि जैक्लीन फार्नांडेसआ जोबथेसालियाव थांनांगोन नामा? दिनै बेनिनो गोख्रों अजदनि सायाव बिजिरनानै गोनांथार राय फोसावगोन बिजिरसालिया। अदेबानि दिनै पाटियाला हाउस कर्टआव फावखुंग्रि जैक्लीन रेहाईनि थाखाय कौटि रां बेले-बेजे केसनि सायाव बिजिरगोन। गासै 200 कौटि रांनि थगायनाय बेले-बेजे केसजों लोब्बा थानायनि दायाव फावखुंग्रि जैक्लीनआ थांनाय समनिफ्रायनो आयेननि आवथायाव गोग्लैदों। थारैनो दिनैनि बिजिरनायाव जैक्लीन फार्नांडेसआ रेहाई मोनाब्ला मा जामारगोन? गमामायैनो बिजिरसालिनिफ्राय रेहाई मोनाब्ला फावखुंग्रि जैक्लीनआ थोंजों जोबथेसालियाव थांनांगोना रोखा। गुबै बाथ्राया बेनोदि 200 कौटि रांनि थगायनाय केसआव ईडीआ थांनाय माखासे दाननिफ्रायनो फावखुंग्रि जैक्लीननि सायाव संदानगासिनो। बे केसआवनो सुकेश चंद्र शेखरआ दासान्दि तिहाड़ जोबथेसालिनि आलासि जानानै दं। बे जेंनायाव फावखुंग्रिया गावखौ जेबो दाय गैया होननानै खेबले थगायनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय ईडीआ फोरमायनायजों लोगोसे बिजिरसालियाव खेंफोरथि होदों। अदेबानि बे केसनिफ्राय फावखुंग्रि जैक्लीन फार्नांडेसनि रेहाई मोननाय मोनैखौ फैगौ बावैसो समनि बिजिरनायासो रोखा फोरमायगोन।